आङो बेखौ बैसागुनि तालिम होग्रोबाय माने आङो गुरै खावलायो सेंग्रा नोंथांमोन जेब्लानाखि नोङो सकि फालेंखौ बायनो हाया अब्लासिम नोङो हाबाखौ लाथ'नो हायासै मानोना ओरैबायदि बिपद जादों मोनसे गामियाव माने सिख्लानि बिफाया गिदिर साख्रि मावोमोन स्कुलनि हेडमास्टार गांलाब गांथाब थाखा दङ आरोखि फालिया ओमफ्राय आथिमंगलाव 80,000नि फालें हरबाय हिनजावा 5 इंसि 6 इंसि जालायनाय थसक लेप हरबाय हिनजावा फालिया दाना रायजो जाबाय बोसोरनै जाबाय फिसा सासे लं जाबाय आरोखि दै फालिया दाना हर गेदेर एकथा हर मा जाखो बिसि फिसायखौ एसे एनै मोनजाब्लाबो एसे एनै नांलायनाया जायोना बेवाइफोर नंगौना दानिया जाहैबाय हिनजावा बे फालेङाबो आं लाबोफानायसो हरनि एकथायावनो बे फालेङाबो आं लाबोफानायसो बे थसक लेबाबो आं लाबोफानायसो जाहैबाय हौवाया लाजिबाय बस्थायावसो उन्दुहैनांबाय आरोखि ओइदिनखालि होखारबाय हिनजावा बेयाव नांगौजोबो बे फालेङाबो आं लाबोफानायसो होननानै बिदि आरोखि जिनिसा ओंखायनो आं खावलायो हौवाफोरखौ हाबा लानायनि सिगां जेन' फालें सखि नों जेखौ बेसेबां केपासिटि बायनो हायो बेखौ बायना लाग्रो आरोखि नंगौना नङा आं ओंखायनो सानदों जुदि आंनि बिहाव बिखुनजोआ आंनो फालें सखि दामि लेप थसक हरोबा आं बेखौ बोरमा गग्रायाव दोननाय जागोन फालिया आं बिदि एथ' गाज्रि बदनामखौ लायालै रायजोफोर सानसे नङा सानसे होनखागोन बियो बे फालेङाबो आं लाबोखानायसो नोंनि सिगाङाव होनाबाबो मानसिफोरनि सिगाङाव होनहैगोन आरोखि नंगौना नङा नंगौ आंखौ बैसागु मिथिबाय ओइ बुलेमखौ एसे होजागोन नामा आवखौल' थांदों खोनादों नोंथांमोना मोजां खोनाखादों दा एसे खोनादों दा आं मोनसे खोनाबायना आं मोनसे जिनिसखौ खोन्थालांनो सानदों नोंथांमोननि बे लादांगुरियाव हिनजावफ्रा मानो फिसायखौ गारनानै खारो मानो खारो आं बेखौ खोन्थानो बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि जेसेबां बर'नि निउस चेनेल इउटुब चेनेल दं सप्तायाव खनसे नुखागोन नोङो उमुक लागोनि उमुकनि हिनजावा फिसा सानै गारनानै सोरबा हिनजाव गोनांखाजोंनो थांबाय नंगौ नाङा सप्तासेयाव खनसे खोनाथारो आं लेटेस्ट हनै माने फिसा दंखायो जाहैबाय हिनजावना एखेबारे हरैनि
마벨 라부터 보나르시 이씨가 기대 산을 찾아 아유 비아마디는 한카 달리야 까마는 자유 그거만 근탈랑 나기들 무슨 말이야 카이는 저런이방 힘자와 주니 저런방 힘랑 자든가 저몽을 사실하고 달리야 근데 그거 이렇게 뭔지봐 비마프라 말아봐도 아가산에 오토고 가르나 파라데 오늘바디 울술이 자yi 누구나 말이지 말아봐 우묵실라니 우묵니 힌자와 아가산에 침마시고 도구나 가르나 카르바이 흔내 흔하든 능처럼 흔하든 흔해 제라나기 차야 50보슬 자yi 12보슬 자yi 7-8보슬 자yi 하치에 시로 당내 우모사 자yi 그거서 최고 가르나 가르 뭔지봐 달이야 그거서 가르 만에 5보슬 니가 그저 내 5보슬 자바이 거의 7보슬 자이반에 가르 응카이는 고 도와줘 5보슬 자바이나 자신 아버 라냐오나 라냐오나 차바 라르치 가이바 맞아 차바고 하야라도 ang을 가지고 불안 그나 그야지 제리바 그저 라인 라한 등라 능함바 능이죠 고돌라 시작이나 능저와 카바이 만에 놓고라 동초 능구나가 이제 저정바 포트라이레이 타네 그나는글라 이송 라보는 거 이렇게 진짜 고노가래 마대 참선장 참선 내가 나봐 진짜 고는 사실 라보는 거 나는 듣고지 마 야 최고 라보 끝내자는 자 만약 진짜 무슨 라보는 내 무슨 알지 그만큼 심마만하네 그 잡는 것 달이야 비디는 비디를 타는 거 너가 봐 금방 소마 예쁜이야 제번호와 말해 무슨 푸른도 모바일라 설거 와이자고 부분 셀란 틀리나마 근데 무슨 부분 셀란 틀리나마 편하기냐 편하가 이봐 해고 리얼리티 백폰은 세 Oh,